लोगोफोर वेलकाम टू बेक माय यूट्यूब चेनेल माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं लोगोफोर आरो आंबो मोजाङैनो दं स' जोंनिया दिनै बाथौ फुजानि प्रग्राम दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा बेवहायनो थांनो नागिरदों आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दाबो खुयानो खोबगैयाखै नै पुलसा आरोना लोगोफोर ओमफ्राय देलायाखै स' जोङो दा थांनानै देलायहैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना जों दा थाबाय थांबाय दङ गोलाव खिनाय जादों Hello guys. मोनफैबाय दासो मोनफैबाय गाइसमोन गरेस्वर कलेजाव ये क्या व्यू है इतना खूबसूरत है जों माया मोसागोन फै थिखांना फै मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हे मान मोजां खां थालांखानोसैहाय सालन जालायबाय आरोना नों लांनाय जोबोलाय ला होमबालाय साया लांनांगौ
खोरलाय खोर Yeah.
गाइसमोन जों न'आव थांनोसै आरोना दासो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै ओमफ्राय न'आव थांनोसै आरोना लोगोफोर बेया मोजां नांदों आरोना गरेस्वर कलेजाव फैनानै बेया मोजां नांदों आरोना लोगोफोर गरेस्वर कलेजाव फैनानै नेक्स्टआव फैफिननो मोनगोन ना मोना नायनोसै आरोना लोगोफोर सि जोमनो थांसै जों आरोना लोगोफोर इस आरोना लोगोफोर थांसै आरोना लोगोफोर स' जों दा थांबाय थानोसै आरो लोगोफोर लगा बेखिनियावनो जोब्बाय आरोना लोगोफोर जोब्बाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ नेबाय थादो आरोना आया टाटा बाय बाय गरेस्वर नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन ना मोना देनां मिथिया